आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिजनेस खालामहैनो खुलुमबाय रायजोफोर जायो माथो थिखोलांबाय जों थिखोनै गाखोना थानांगौ बायमानालि सेसखासै दायो आङो मोनसे भिडिअ नुदोंलाय फेसबुकाव दा बावैसो भाइरेल जानाय आधा घन्टाल' जादों हगारनानैहाय मा जाहोननि सेन्देलनि माला गानहोदों हौवाफोरखौ आं जेबो मिथिया नाथाय आसरित मोनदों आं बेखौ नुग्रो मोना दा आंबो मेट्र'आवसो दङ मेट्र' नेगासिनो दङ नै MG र'डआव फैदोंमोन ओरैबो मेट्र' दा गाखोनो नेगासिनो दङ ओरैबायदि लासिं सिं माबा हिन्जाव सिख्ला धान्दा खालामबावगोन होनलायनायनि खोनानो मोन्दों मारै नंगौ मारै नङा आंबो जेबो मिथिया नाथाय आं बेयाव बिनि सायावहाय जेबो बुंलाबायनो गोसो गैया थेवबो नोंथांमोननो देखायबाय बियो महायनि नोंथांमोना मिथियोब्ला बिनि जाहोनफोरखौ कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनाय जाबाय बेयावबो जेबो लिराखै गरम होननानैल' लिरनाय नुदों आङो आरो माथो बुंबावनो नायग्रोदो नोंथांमोना भिडिअखौ ससेब्लाबो 2 मिनिटब्लाबो आपडेट हरनाय जाबाय नोंथांमोननो दायोसो फेसबुकाव भाइराल गोदान फैनाय हिसाबै भाइराल मास्टारा हरलायबाय नोंथांमोननो नायनो थाखाय आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिजनेस खालामहैनो